खुलुमबाय। दिनै 18 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनै गिबि खौराङाव। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मख'नो गोनांदि फानबारिनि 2 नं गरायमारि गामिनि सिलकवारियाव फुख्रियाव गबनानै बिबै आरो फिसौनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनी फानबारिनि 2 नं सिलकवारियाव बे दुखुनांथाव जाथाया मैया जानानै थाङो। नखरनिनो गंसे फुख्रियाव गोग्लैलांनानै बिबै आरो फिसौनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैयो। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो बिबै आरो फिसौआ गोमानानै दंखायोमोन। उनाव नखरनि फुख्रियावनो गोजावना थानाय गोथै देहाखौ बोखांनो हायो। थैनाय बिबैनि मुंखौ आथा चन्द्रमान 60 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो हादों आरो फिसौजोनि मुंखौ समिला खातुन 29 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ मोनसे बिग ब्रेकिं निउज। भारतारि बोथोर बिगियाना बिटिआरनि क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, तामुलपुर जिल्लायाव थाद'नाय गैयै रोजा अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावगोननि सिगांग्रो सांग्रांथि होदों आइएमडिआ। बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लायाव 18 निफ्राय 19 जुनसिम गोबां रोजा अखा हागोननि सांग्रांथि होदों। बेराफारसेथिं क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव 18 निफ्राय 20 जुनसिम रोजा अखा हागोन। बेजों लोगोसेनो 20 जुनाव बे दरनै जिल्लायाव रोजा अखा हानायजों लोगोसे अखा खोरोमनानै सारअन्थाइ गावगोननि रेड एलार्ट फोसावदों आइएमडिआ। तामुलपुर जिल्लायाव 17 निफ्राय 18 जुनसिम रोजा अखा हागोननि येल' एलार्ट आरो 19 जुनाव बे जिल्लायाव थाद'नाय गैयै गोबां अखा हागोननि इसारा अरेन्ज एलार्ट फोसावदों आरएमसिआ। थामथि खौराङाव दङ वेस्ट बेंगल रायजोआव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय, जेराव गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथायाव दासिम 15 सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसे गोबां दावबायारिफोराबो जखम जादों आरो फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला वेस्ट बेंगल रायजोआव कान्चनजंगा एक्सप्रेस ट्रेनआ खारबाय थानाय समावनो सिगांथिंबो गंसे मालगारि ट्रेनआ फैबाय थानाय समावनो मोगा-मोगियै हरखाबै गिख्रंथाव सौग्रावलायनाया जायो। ब्रैथि खौराङाव दङ लकसभा बिसायख'थियाव देरहासार जानायनि मुङाव पार्टी जानो 1 लाख रां हरनो हायैनि जाउनाव साउथ गङिया बिसिडिसिनि मासिगिरिया गावखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होदों मासिगिरि फोथायसुला बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि 6 नं कुसुगाव बिटिसिपिएफनि सिङाव थानाय साउथ गङिया बिसिडिसिनि मासिगिरि फोथायसुला बसुमतारीखौ प्राइमारिनि माखासे बिबानगिरिफोरा बिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरनो जेबो मिथियालासेनो गोजौआव एबा मिरुआव माखासे अजद दैखांनानै बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा गोजोननाय मोनाखै। मासिगिरि फोथायसुला बसुमतारी आरो सोद्रोमाफोरा दासिमबो मिरुनि दैदेनगिरिफोरखौ खौरां लानायखौ लामा नायनानै दङ। जाथायनि सायाव मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों जेंना सुस्रांनायखौ लामा नायनानै दङ दिनैसिम। मासिगिरि फोथायसुलानि फिसाज्लायाबो मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां सोंखारिनाय बाथ्रा बुंदों होनना प्राइमारिनि दैदेनगिरिफोरा अजद दैखांनायाबो नंखाय होनना फोरमायदों बिफाजों लोगोसे सासे सोद्रोमाया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।